बिलाइ दिमाकुचिनि साहा बिलाइ खालाय रोदोमलाय बैयाइफोर खालाय रोदोमलाय Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर आं दा दंफैयो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दैमु नोगोर दिमाकुचिनि बारा गोजान जाया आरोना दिमाकुचि सकनिफ्राय मथा-मथि 1 किल'मिटारसो जाफ्रामनो हागौ। दा दैमु नोगोर होननाय जायगायाव माने जोंहा बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिनाय जादों आरोना बेवहाय 64 इयार्स जाबाय आरो दा बर' थुनलाइ आफादनि जिनाखि जोनोम सानखौ फालिनाया। दा बेवहायनो गाबोननिफ्राय प्रग्राम दङ। दिनै आं 8 तारिख दा भिडिअ बानायनाया 8 तारिख। जुदि गाबोन हगारोबा 9 तारिखनिफ्राय 9, 10, 11, 12आव प्रग्राम दं नालाय गाबोननिफ्राय आं दा नै 8 तारिखआव बानायदों भिडिअखौ। दा नोंथांमोननो बेवहाय मा बानायनाय जादों मा हारिमु दिन्थिफुंनाय जागोन बेखौ आं नोंथांमोननो दा देखायलांगासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। दा नै जों दा मेन गेट सिंथिं हाबलांगासिनो दङ। माखासे खामानि सोलिगासिनो दंबावो बेहाय जोबथ'वाखै। गेटनि टप साइडआव नायब्ला नुगोन नोंथांमोना चन्द्रयान 3 जिनाखि अखाफोराव थांग्रा रकेट बेखौबो स्टेचु बानायनानै दोनदों आरोना गेटनि टप साइडआव नायब्ला नुगोन नोंथांमोना। जों दा गेटनि सिङाव हाबबोबाय नायनो हागोन नै मोनायाव बिराद मोजां लाइट जोङो बेहाय लाइट साजायदों। नै उइस बक्स बिग सर्टगियारि नामानो चेन्ज जाबाय थायो बेना इउटुब चेनेल नामा मानसियानो सोलायबाय थायो दसेनो इन्डियाआव थायो दसेनो दुबाइआव थायो दसेनो आमेरिकायाव थायो ओमफ्राय जों दा सानैजोंनो एसे बेरायनो होनना फैदों। प्रग्रामाथ' गाबोननिफ्रायसो नालाय दा बायदिसिना रिहार्सल सोलिगासिनो दङ। बेवहाय खांख्राइनिबो स्टेचु बानायनानै दोनदों अपेनिं जाथ'वाखैमोन नालाय बेनिखायनो प्लास्टिक खाथेनानै दोनदों। नैबे प्लास्टिक खाथेनाय माखासे स्टेचुफोरानो जाहैबाय जोंनि बर'नि लिरगिरि बिथांमोना जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां सल'मा खन्थाइ रायथाइ लिरनानै रुंसारि जालांबाय। दा बिथांमोननि स्टेचु बा गोसोखां खाम्फा जिनाखि बिथांमोनखौ मिथिनो थाखाय बे स्टेचुखौ बानायनानै दोननाय जादों। जायगाया बिराद गुवार नै गिदिंबाबो गिदिंख'नो हानाय नङा आरोना। नैबे आरो बर' थुनलाइ आफादनि जिनाखि मेन स्टेज प्रग्राम जागोन बलिउडनि सिंगारा नैबेहायनो फैगोन आरोना। बानायगासिनो दा नै बर' थुनलाइ आफाद थिं खामानि मावग्राफ्रा खेवगासिनो दङ दायो माखासे खामानि सोलिगासिनो दंबावो गाबोननिफ्रायसो नालाय प्रग्रामा। स्टेजआ नैबेनो आरोना बलिउडनि सिंगारा बेहायनो फैगोन मोसानाय फोरोंगासिनो दं नैबेहाय रिहार्सल खालामगासिनो दं। रिहार्सल खालामनाय फोरोंदों। गाबोननिफ्रायसो नालाय प्रग्रामा दायो रिहार्सल सोलिगासिनो दङ। आंनि उनथिं नोंथांमोना स्टेज नुदों बेहाय फोरोंगासिनो दं आरोना फोरोंग्राफ्रा। जों दा बारस'नानै फैबाय आरोना ओरैजाय स्टेजथिं हाब ट्रिपल सायाव मानसि गाखोजालायबावदों नायलाय। जों दा ओरै फैयासै आरोना ओरैजाय फैयोमोनबा डाइरेक्ट मेन गेटनिफ्राय सिदा हाबबोनाय बियो ओरै बारस'ना फैबाय जों दा ओरै सिंथिं हाबलांसै नैबेनो जाहैबाय एक्जिबिसन। बेवहाय औवाजों हेबनाय आगजुफोर साजायनानै दोनदों। नैबेहाय सोरखि दं आरो बेजों लोगोसे ना हमनायाव बाहायग्रा जिनाखि सेन खबाइ जेखाइ गिदिर साजायनानै दोनदों। नोंथांमोना एक्जिबिसन सिङाव हाबनायनि सिगां बेखौ नुग्रोनो मोनगोन। नै एक्जिबिसन सिङाव हाबग्रा गेटखौबो जोबोद मोजां साजायदों आरोना बेवहाय आर'नाइ होदों बेजों लोगोसे खाम सिफुं औवाजोंनो बानायनाय जादों आरोना बे गेटखौबो नोंथांमोना नायनो हागोन। नै जोबोद मोजां साजायदों बेवहाय। दायो टिकेट लाथ'नाय जाथ'वा गाबोननिफ्राय टिकेट लानो हागौ खोमा। लादों टिकेट लाबायनो ओमफ्राय जों दा सिंथिं हाबनानै भिडिअ बानायनोसै आरो एसे। मानि नानिमोना हा दारगासुब्रि दारगासुबा बिथिं नानिमोन दं। नोंलाय मानि नानि हा पानिसिरि पानिसिलिं नोंहालाय हा बेरगावनिनो भलन्टियार हानजा गोजा गासिबो। जों दा सिंथिं हाबलांनोसै मा दं नोंथांमोना देखायगासिनो दं। थ' नोंथांमोना गाबोननिफ्राय फैयोबा टिकेट
दाननानैसो हाबनांगोन आरोना जों दा सिंथिं फैबाय सिङाव हाबबोबाय जोङो टिकेट लानानै हाबबोबानो जाबाय नोंथांमोना एगजिबिसनाव हाबबाथ' टिकेट नांखागौ माने फैसा होनानै हाबनांगौ जायो आरोना नोंथांमोना मिथिखायो जों दा माने भिडिअ बानायनाय हिसाबै जोंनिखौ लायासै आरो ओरैनिफ्राय हाबनोसै दां दा अबेनिफ्राय हाबग्रोनो एगजिबिसन सिङाव बेबायदि आरो थ' बबेथिं हाबनो बिराद गिदिरलै जायगाया बेरायबाबो बेरायख'नो हाया दखानफ्रा जाजोबाखैनो नै एगजिबिसन सिङावबो बिदि स्टेज बानायना दोनदों मेथाइ खनग्रा माखासे सिंगारफ्रा बेहाय मेथाइ खनो सोरबाबा मोसानो गोसो जानायफ्रा मोसायो जों दा सिङाव हाबबाय बेनिफ्राय थुरिनि न'बो बानायनानै दोनदों नै नायनो हागोन नोंथांमोना जोबोद समायना समायना न' बानायदों नैबेहाय नै बर'नि न'खर गोदो बर'फ्रा रायजो जाजेननायाव बेबायदि थुरिनि न' नारानि न' लुयोमोन नालाय बेखौ माने दिन्थिफुंनाय जादों आरो दा जों नैबे सिंथिं हाबलांनि र' नैबेबायदि थुरिनि न' बानायोमोन जिगाब माइहुं गेट सिंथिं हाबलांबाय नै बेहाय नुजोबगोन नैबे जाहैबाय मोसौ गलि ना मा जाखो बेलाय मोसौ गलि ना मोसौ गलि लिरनाय दंखायो नै मोसौ गलि गोदो बेबायदिमोन नालाय दाथ' बेबायदि न'खौ बारा नुनो मोनला गोदो फार्स्ट माने बर'फ्रा रायजो जाजेननाय समाव बेबायदि न' लुयोमोन थुरिनि नैबेहाय दङ इसान नै आयंआ मा बानायदों बेखौ थावख्रि लुनाय इन्जिनि ना इन्जिनि लुगासिनो नै ओमफ्राय नैथिं आयंआ बिथिं इसान दादों इसान इन्जिनि ना इन्जि सि दानाथ' मेचिनजों दानायखौसो गानजोबो बांसिनानो गोबां खम नुनो मोनो आरो इन्जि नैबेथिं एम्फौ लानाय नै एम्फौ बर'नि एम्फौ लानाय नै ओमफ्राय दिंखिसालि दिंखिबो देयोमोन नालाय गोदो बर'फ्रा बेबायदि बेनिफ्राय नैबेहाय दङ बोराइ बाथौनि जिनाखि थानसालि हाबा होनाय जायो बेहाय नैथिं दं आयंमोन दं जोंहा दौरि ना आयंमोन दे सोरबाफोर हाबा जानो गोनां दंब्ला बेहाय फैबानो जाबाय नोंथांमोना फ्रियावनो जागोन ना आयं फैसा मोनलांगोनसो न' हाबा जायोबा थिगानो नोंथांमोना फैनो हागोन सोरबाफोर हाबा जानो गोनां दंबा ओमफ्राय नैबे न'मा न' नै नोंथांमोना नुयोना न'मा न' इसिं माने ओंखाम संग्रा न' बियो ओंखाम संग्रा न'आव एसे हाबना नायनो र' मा दं ओंखाम संगासिनो दङ बेनिफ्राय बिदिनो माइनाव थायो नै माइरं बायदिसिना दोनो ओमफ्राय अखंखौ आं बारा बुजियासै अखं न' थोरसि सुग्रा माबि नामा बेयो आनै अखङा थोरसि मैगं लेमदों ना नैबेहाय बाख्रिबो बानायनानै दोनदों गोबाङा मिथिखागौ जायबा माइ आबाद मावो बेवहाय जोङो बाख्रियाव माइखौ मारा होखांनायनि उनाव माइ नाखांनायनि उनाव बाख्रियाव सोनानै दोनो आरोना बाख्रियावबो बिदिनो बायदिसिना औवाजों बानायनाय आगजुफोरखौ जोङो दोनलाबायो गोदोनि समाव दायो गोबां खम नुनो मोनो आरोना बाख्रिफोरखौ खोथिया फोनाय आलि दाननाय हालेवनाय माइ गायनाय आरो माइ मोननाय समाव माइखौ हानानै माइनाव लाबोनाय रुजुननानै बेफोरखौ माने बेहाय दिन्थिफुंनाय जादों आरोना जों दा एगजिबिसन सिङाव ससे माने एसे बेरायग्लांखांबाय ओमफ्राय दा बर' न'खरफोरखौबो नोंथांमोननो देखायबाय दा आब' मिथिमोननि स्ट'र जिनाखि दख'ना दखान होदों बिसोरो एगजिबिसन सिङाव एकदम नन स्टप मिउजिक दामबाय थायो माने कपिराइट फैगोन नालाय ओंखायनो आं थाब बानायबाय आरो वेलकाम आगै दैमु थेंक इउ स माच भिजिट खालामफैनायनि थाखाय ओमफ्राय नैथिं गुमै दङ गुमै मा खबर मोजां ना माब्लानिफ्राय फैनाय नोंसोरो दखानखौ मैयानिफ्राय ना आरो रेडि खालामनायाव साननै थांबाय ओमफ्राय मैयानिफ्राय होबाय आरो ब्लग लाबोबाय थाखादों मैया लाबोनायालाय ससेसो लादों हानाय ससे ना
दख'नाफोरखौ जोबोद मोजां कालेक्सन खालामदों आरोना आब' मिथिया। दा नोंथांमोना सेंग्राफ्रा सोरबाफोर सिख्लाफोरनो गाव गावनि मोजां मोननाय गोसथोनायफोरनो बायना हरनोब्ला नोंथांमोना आब' मिथिनि दखानाव फैब्लानो जाबाय आरोना। सिख्लाफोरनि थाखाय जोबोद मोजां ब्लाउसबो फाननाय जादों। बेवहाय माने हिन्जावफोरनिसो देलायग्रा मुवा बांसिन फाननाय जायो आरोना। नोंथांमोना बेवहाय लांफैनो हागोन। नै जोबोद मोजां इन्दि सिनि आर'नाइबो दं। आर'नाइ गस्ला वाट्सकटबो मोनगोन आरो नोंथांमोना बैसागोनि थाखाय बायनानै दोनखानो सानदोंब्ला बेफोरखौबो लांनो हागोन आरोना लोगोफोर। एक्जिबिसन ना सल लांफैदो सल नै मोजांथार जोबनोसैसो। खांख्राइ, अमा बेदर, दाउ हांनाय, मिसिं ना? मिसिं मेराम ट्राइबेलानो ट्राइबेलफोरा मा जायो नै नाथुर खांख्राइ बरिया ना बेयो हांनाय। नार्जारि फास्ट फुड बाजैमोना दखान होफैदों बेयाव। बा आंखौ फैसा लाग्रा लिंहराखै आरो बियो बाजैया। फैसा मना लाग्रा जाफिनसै आं र' हाजिरा मावनो। दे थाथ' जों बिथिं बेरायग्रोनि र' भिडिअ बानायनो फैदों। जों दा सिङाव हाबनानै फैखांबाय ओमफ्राय माइज्लि थुमनो थाखाय बाहेरायाव थांगासिनो दङ। बैथिंबो मार्केट दं नालाय बिथिं आगैमोना नै बेरायनो फैदों आयंमोन। जों दा नै ओरै थांसैलाय। सिसि ब्लक लामा बानायब्रबदों। 1 घन्टानि बारा जाबाय जों बेरायनाया। बेरायबाबो बेरायख'नो हाया आरोना, ओरैबायदि गुवार जायगाया। 500-600 बिगासो जागोन बायदि मोनदों आङो माने। ओमफ्राय माखासेफ्राव बानायजोबाखै, ओरैनो लांदां दंबावो दुब्लिया। जों दा नैबेहाय एक्सप' बेबो माने बाजार आरो मार्केट। बे सिङाव हाबनोसै जों दा। बालिराम डेका बर' गोसोखां हाथाइसालि बालिराम डेकानो। बर'आनो जागोन बालिराम डेका बर'। डेकाबो बर'बो टाइटेलानो। ओमफ्राय बेहाय माने फैसा नाङा आरो बेहाय सोरबाफोर अमा बेदर ना बायदिसिना लांनोबा बेयाव फैबानो जाबाय। टिकेट लाया बेहाय। जों दा फार्स्ट गेटथिंनो होन्दों। बाजैमोननि हटेलखौ नागिरनोसै जों दा र'। फाग्ला हटेलै गोसो थोनायजों गारजानायनि दुखुआव हटेल होबाय आरो। जारलालै। ओइ ब्र' नोंनि नामा हटेला? ब्रेकआप जाबाय नामा नोंहा? मेन गेटनिफ्राय ओरै हाबबोबाय जों दा। बाजैमोननि हटेलखौ नागिरै एखे मेंग्लिलायबाय। ओमफ्राय दा नै लामानिफ्राय लांफैदों आरो जोंखौ। ओंखाम जानो थाखाय बिसिनाव थांगासिनो। क'क्राझारनिफ्रायसो होफैदों बाजैया। क'क्राझार माबानिफ्राय फकिराग्राम लांदांफारानिफ्राय माबायाव बर' थुनलाइ आफादनि जिनाखि प्रग्राम जादों बेहाय। माने एक्जिबिसन सिङाव नङा बिसिना, मार्केटआवसो। फैसा होनाङा बेहाय। एक्जिबिसन सिङावबा फैसा होनाङो। हा हाबबा होनांला जोङो बेहायबा। नोंसोरथ' होनांगोन। दखान होग्राफ्रालाय होखानांगोन कमिटिनो। नै बेजों फैखांबाय जों दानि बावैसो। नागिरबा मोनाखै। औ लास्टावसो। लास्टथिंसो नै एसे मोखाङाव लानांगौ नोंसोरो दखानखौ। माने माबासो नालाय लटारिसो नालाय। ए जोंना थिं खुलिबाय आरो। नङाबालाय बै मोखांथिं मोनबा मोजां जागोन। बै मोखाङाव मोनबाथ' मोजां जाबायमोन। गाबोननिफ्राय जागोन। गाबोननिफ्राय गासिना प्रग्रामा। दायो माने ओरैनो फिथाफोरखौ हमना लानानै लाबथिंनानै फानो आरो जों। बिदिबा मोजांसिन जागोन। साहा लाबाय, गय फाथै लाबाय। 1 घन्टासो बेरायबाय जों, गिदिंख'नोनो हाया गिदिंबाबो। आरो नै बेहाय दा लास्ट आरो बेयो बागान सेराव। अखा हाबा खिन्थु गाज्रि जागोन जायगाया। अखा खोरोमनानै गिबावदोंसोमोन आङो। गोजानथार नामा? अबेहाय मोनसिगोन? लास्टावसो बर्डार, अरुणाचल बर्डार। माबाबो दङ बैयाव खमला फानदों। भुटाननि? हा गोदाननिया, हाग्रानिया। निजा सेन्टारनि। नै बाजैमोननि हटेला क'क्राझार बिखुनजो राइस हटेल। मा ओंख्रि संदोंथाय आनैमोना? फिथासो हमदों। फिथा हमदों, ना संदों, बेदर संदों, दालि संदों, थास' बिसं लाब्रा संदों। थास' बिसंबो मोनो? औ। नै बेहाय होनाय दङ नै। हांसोबो मोनो, दाउला खासिबो मोनो। जों दा जानानै थांनोसै बाजैमोननि ओंखाम संनायखौ। गाबोननिफ्राय साम' ओंख्रि संगोन आरो। गाबोननिफ्राय साम'? साम' जानोबा फैबानो जाबाय नोंथांमोना। नै
माने एगजिबिसन सिङाव नङा बियो हाथायावसो बाहेराव अपेन बे बाजार सिङाव दङ बिग्राया भिडिअ लादों दैमुआ जादों मा जादों दैमु अमा बोरो अमा गैयामाथ' फैगासिनो दंब्रा ए। अर्डारसो होदों इमान गोजाननिफ्राय सफैनाय अमाया अमायासो सफैग्रोदों नामा अमा बेदर सफैबाय अमा बेदर सौफैबाय नों मोनजाया अमा नोंनि थाखायसो जादों आं दाख्लै जानांगौ मिथिबाय ओइ आं जानो हाया अमा बेदरखौ जानो नागिरबाबो जायै जायै जानानै जोबसिगोन नै बे मा होनदों पियास रुसुन माबा माबि होनाय बाथोन ओमफ्राय नैबे नेरसिं थास' बिथराइ अमा बेदर लाब्रा जोब्बाय नै आं जाथ'बावासै दालि जहल जाया बिग्राया दाउदै जादों बियो बिराद प्रटिन गोनां बुस्थु जायो बियो प्रटिन नांगौ जायो बेवहाय आइ लाभ डिमाकुसि बानायनानै दोनदों मोनायाव लाइटजों जोबोद समायना नुयो आरोना बेखौबो जों सानावसो थांबाय नालाय भिडिअ बानायनो सानावबासो क्लियार नुयो नालाय बेनिखायनो जोङो मोनानि डेक'रेसनखौ देखायनो हायासै नोंथांमोननो जों दा VIP रुम गोजाननि आलासिफोर फैबा बे थुरिनि न'आव दोनगोन आरोना बेहायबो जोङो एसे हाबनानै नायबावनोसै नै हेलो VIP रुम बरियानो दं खिन्थु हाब मागोआव बिदि बानायनांगोनलै जोंहा फैगोन बोसोराव नोंहा एबार नोंसोर बानायनांगौमोन जों बानायगोन होनना बुंनो बाबाया लोगोफोर जों दा बेरायखांबाय जाखांबायबो नोंथांमोना जाय माने फैनो गोसो दङ फैबानो जाबाय गाबोन माने 9 तारिख 9, 10, 11, 12 तारिखआव लास्ट डेट आरोना जों दा बेरायखांबाय जाखांबाय लोंखांबाय दा थांनोसै थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै होमबा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय